खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों विकसित भारत जोहोलावनि सोगोमनाय गिबिथाइ बिबुंथि होनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बुङो बे मुलुगाव सुबुं माहारिया गोख्रोङै बांलांबाय थादों आरो भारत युवा शक्तिया बारा गोरा जालांबाय थादों। फैगौ 25 निफ्राय 30 बोसोरनि उनाव थि खालामनांगोन युवा एबा जोहोलावफोरा भारत हादराव बेसे आवगायनो हादों आरो भारत हादरखौ दानायाव बाहागो लानांगौ होनना जोहोलावफोरखौ हांख्रायो गाहाय मन्थ्रि मदिआ। सबसे अग्रणी रहने वाला है, इसलिए भारत के युवाओं पर पूरी दुनिया की नजर है। युवा शक्ति एजेंट ऑफ चेंज भी है और बेनिफिशियरीज ऑफ चेंज भी है। आज जो युवा साथी कॉलेज और यूनिवर्सिटीज में हैं, उनके कैरियर को भी यही 25 साल तय करने वाले हैं। यही युवा नए परिवार बनाने वाले हैं, नया समाज बनाने वाले हैं। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया राज्य सभा सांसदनि कपिल सिब्बलनि बिबुंथिखौ फिन होदों। आसामा मोनसे समाव म्यानमारजों लोगोसे होनना बुंदोंमोन। बिथां शर्माया बे खोथाखौ दानस्लायना बुंदों आसामनि जारिमिन मिबथियाब्ला जेबो बुंनाङा होनना। गिबि मन्थ्रि शर्माया बुङो आसामा जेब्लाबो म्यानमारनि नङामोन होनना। सिब्बला 5 दिसेम्बर खालारखालि नागरिकता अधिनियम 1955 नि धारा 6 जानांगौ सोमोन्दै सुप्रिम कर्टनि खोनासं होनाय बिबुंथियाव आसामा म्यानमारजों लोब्बा दं होनना सुसाव बिबुंथि होदोंमोन। म्यांमार असम का साथ था, ये तो कोई मुझको आज तक तो ऐसा कोई डेटा मेरा सामने नहीं आया है। बिजेपिआ आसामनि रायजो राजाफोरनो सिबिथाय होगासिनो दं, पियुष हाजरिकाया फोरमायदों। टेट उथ्रिसारनानै थिसनजानायनिफ्राय जानगाराव थानांनाय बिजाथिफोरा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ दिल्लीयाव लोगो हमदों। आसाम दावबायफैनो हांख्रायदों बिथाङा। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबांनि न' बां सिफायना खहा खालामदों। बारग' हादरगिरि प्रणब मुखार्जीनो जोनोम साननि बिबार बावदों गाहाय मन्थ्रि मदिआ। उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि हिराथि मायथाइ फोरबो फालिनायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बाहागो लादों। इजराइलनि गाहाय मन्थ्रि नेतन्याहुआ हामासखौ सारेन्डार खालामनो खावलायदों। कलाइगाव टाउन भिसिडिसिआव इउपिपिएलनि एमजिएनरेगा बिथांखियाव मोन7 आसनि बेखेवदों। 86,493 नखरफोरनो 3 बोसोराव प्रमद बर'नि खुंथाय समाव हानि पाट्टा होनो हानायखौ गोजोननाय बावहरदों, इएम रनजित बसुमतारिया फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।